So guys, नै जोंहा दिनै बोरमा जानो नागिरदों नेपालि काटन नेपालि काटन सेरसे हालदै फोनलायनाय नै बिगुर सैनाय आरो बेयो नङाबाथ' मा होनो बिगुर मा होनो इखौलाय बिगुर मा होनोमोनलाय बिगुर खुनायसो मोनजायो जों टाउनाव बेयो एकदम लकेल आरोना नेपालि काटन होनो बेखौ बिगुर मानायखौ खोमोन सैनायखौ बियो बिदि ओमफ्राय ओरैजाय पियास हागासिनो नै पियास हाग्राया बायो ओमफ्राय मिक्सिआव गासैखौबो नै माबाजोबना लाबाय मस्ला मस्लि ज'नो खेबसेनो अरदाबाव संनोसै नै बरियानो स्टार्ट खालामनोसै आलु जिरगासिनो आलु होगोन आरोना माबायावसो बहियावसो हाबावो बाला माखौ ओइ आंबो दासो नायदों खादा गैया जोंहानि न'आव खादा गैया कागजावसो हादों जोङो जेनेबा दङो माने बाहेराव संनाय नालाय एकदम माथो एसे बाहायबाय थानो ना बाहेराव एकदम लेथ्रा जाजोबो ना नाखायनो ओमफ्रायो थाव होनोसै थाव अ माबाखौलाय थां तेजपातखौ जलिलाय संनोसै माने जों बाहेरावसो संदों आरो एकदमनि अराव माने मा होनो बाहेरनि एसे थिं खायलाबलाबाव संदों आरो नै थाव हरनोसै याना आवगोलनि लोरिनाया नायो आवगोल लगायलायनाया इयाव एसेल' होनसै थावखौ आइ लोरिनायखौ दुरिनायनो जासिगोन नामा थावा ना जासिगोन हरिखौ हानिबा आलुआ दरब्रै होजोबखानोसै आं बोरमाफ्राव थाव बुरजा नङाबा गोथाव नङाहाय दिनै हरावसो बोरमा जानो रायलायदोंमोन नोङो अमा बिथै बिखासोमोन गाइस जोंना दिनै प्लानिंआ इदिसोमोन जे अमा बिथै बिखा जानो होननानै खिन्थु जोंना केन्सेल जाबाय नै दा बेखौसो नै सामब्राम गुफुर गथा गथा जानो मोजां मोनो आरो ओंखायनो दरनै होबाय ओमफ्राय तेजपात होनोसै मा होनो बेखौ होला मा होनो बानलु गोरानखौ होला आरोना तेजपात गांनै अराव संनायनि गोथावानो आलादा जायो बयबो मिथिखायो अरनि संनायखौ अरनि टेस्टखौ माबायदि गोथाव जायो हर आं खामफ्लायखौ नोंसोर जिराय खामफ्लाय गैला जोंबि तेजपातखौ होनसै ओमफ्राय हरदो पियासा पियास हरनोसै दा जेरै जाया गाहायथार नै सुवानो मोनाया जासिगोन पियासा खामहांबायनो जि जोंखादों अरा आयौ औवा बननिया आयाव आखायाव नांजोब्बाय अरा नै बोरमा हरनोसै सानावनो संखाबायहाय जोंहा सामब्रामखौ मोनबेसे गथा मोननै मोनथाम बायदिसो नुदां जानो मोननै ना मोनथाम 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 दसे खोबना दोनथ'नोसै नै गावनि दै ओंखारदों आरोना बेखौ एसे फोराननोसै गावनि दैखौ
ओमफ्राय मस्ला मस्लि होनोसै आरोना दसे दोनबावनोसै गावनि दै रानजासे फार्स्टआव दा आङो एसे संख्रि होना लानोसै एसे दै ओंखारनायनि दायो खोबना दोनथ'नोसै मेंबाय नै बेफोरखौ गासिखौबो होजोबगोन आरोना लालाबो मिर्चसो फैबाय काश्मिरि नंबावा नै दायो मस्ला मस्लि हरनोसै गाइस न हम दो कैमरामैन जल्दी फोकस करो ऐसे फार्स्टआव नै हालदै होनसै हालदै खांबाय मस्ला मस्लि होनसै बिदिनो एरनोसैहाय मस्ला जिराथ' होखादों धनिया एसे होनसै चिली पाउडार मायो गरम मस्ला होनोसै धनिया गैया ला धनिया हरासै ना बोराया ओमफ्राय नै मिर्च पाउडार इयो माबायोहाय उदै आलु इयो नै इयो रेड चिल्ली होनसै गैथारलाया गासिखौबो ज' होबायहाय नै आलुआ र' आलुखौ दसे होनांगौ आलुखौबो हरनोसै गोथाव नुहांबायना दा मस्ला होनानै दसे खोबहाबनानै आलु होनोसै र' आयौ माबायदि नुथारदोंहाय गोजाखौनुवाखै माथो दायो आलु हरनोसै कालारखौ बिराद चेन्ज नुदों र' एक सेकेन्ड ओरै फैलाय नै दा खोबना दोनथ'नोसैलाय आयौ जि गरम गोजां बोथोरावबो गरम जादों अरदाबाव संनानै बिराद जाथावथाव नुदोंना मेंबाय नामा मेंबाय र' दसेनि उनाव दै होनोसै नै दा दै हरनोसै एसे होबावनोसै दैखौ बुरजानो होगोन ग्लब ग्लब गोदौनानै माने मा होनगोन बेखौ बोरमाया एसे गुरै जानायनि जाबाय कुकाराव होनाय बायदि जाया आरोना ओंखायनो दै बुरजा होनांगौ जादों
दा खोबना दोननोसै ग्लब ग्लब गोदौबाय थाथोंसै आदै खामजोब्बाय अराबो अरा जोंना बरियाखा बेखौ जानथि होनो जानथि नायनोसै बोरै जाखो बोरमा दत नै जागासिनो बे दैखौ पुरा रानहोजोबगोन आरो ना मोनथारनोसै नै बोरमा दारि होनसै अन्थाइ बाजाब बेखौ बोरमा दारि बिनि काहिनि नङा बोरमानि दारिखौ होसो होसो फुनाया हरबाय बेसो जोंना आसोल मस्लाया बोरमा दारिया बोरमायाव होबा बोरमानि थाखाय गामिनि आसलि मस्ला इयो नंगौना नङा होनलाय दाबो गामिनि मानसिफ्रा हाइजें संख्रि बानलु होबाय ओमफ्राय मस्ला इखौल' होबाय खोमा ना होदो मोनबाय नै दुन्दियाबो हरबाय खमैब्लाबो 1.5 घन्टासो संबायलै जोङो बेखौ संफिनाखै बोरमा दत बोरमा लकेल गासिबो लकेल बेसे नांगौ नाय साखिब्रा एसे होबाव नांखायाखैबो नुयाखै